खुलुमबाय नार्जारिनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आं दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों सासे मानसिखौ लोगो हमनो बे मानसिखौ नुयोब्ला नोंथांमोनहा बयबो सिनायखागोन बिथाङा सासे मोजां इउटिउबार आं दा बेखौ लोगो हमहैनो नागिरदों बिथाङा क'क्राझार टाउनाव फैदों आं दा एसे लोगो हमनानै फैनोसै नोंथांमोनहा अननानै आंनि प्रिया नार्जारिनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै होदो अननानै प्लिज बिदिब्ला नायलांदो थ'दो बिथांखौथ' बयबो सिनायखायो नङा होमबा खै सनाव बिथाङा माबा खालामामोनलाय नोंथाङा चेनेल खुलियामोनलाय औ चेनेला एक्चुअली आंना 2020निफ्राय स्टार्ट जादों 20नि सिगांनिफ्रायनो 19 थारिखखौ आं एक्जेक्टलि गोसोआव गैजोबला नायफिननांसिगोनसो बिथाङा एसे इउटिउबाव एसे सिनियर जाबाय बेखायनो बयबो मिन्थियो गैला बेखौ चेनेलाव गासिबो मिन्थिजोबो मिन्थियां गैला ओमफ्राय दा बिनिखायनो आंबो बिथांखौ लोगो मोननानै दिनै गोजोननाय मोनदों दिनै बिथांनि हासार लाबोनायाव आं फैबाय एसे भिडिअ खालामबाय बिथांखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय ओमफ्राय दा आब'नि चेनेला मामोनलाय आंनि चेनेला प्रिया नार्जारि नोंथाङा एसे प्रिया नार्जारि इउटिउब चेनेलखौ आंनि साबस्क्राइबार जेसेबांनाखि दङ आंनि फेमिलि मेम्बार्सफ्रा बिथांखौ सापर्ट खालाम बिथांनियाव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअफोर नुनो मोनगोन ओरैनो मा सिस्टेमनि भिडिअफोर मिक्स आरो आंना मिक्स गासिबो मोजाङानो बेरायनाय ओमफ्राय जेन'बा मोसानाय बेरायनाय बिदिनो मोसानायबो सोलोंफानो हाबावगोनसो माथो रायजोफोर नोंथांमोना माने बहुद किसिमनि भिडिअखौ नुनो मोनगोन आरो जोंनियावथ' अनलि फर माब्लाबानि समाव जाथिनि फ्रायानो जाथिनि आरो पलिटिकेलनि जोंनियाव बांसिन भिडिअ बिनि अनगायै बाखि बेलेगखौथ' जोंनियाव बांसिन नुवा नाथाय नैबे मेडाम मोननियावहाय ओरैबायदि भिडिअ नुनो मोनो माने अल गासैखौबो नुनो मोनदों दा जायफोरा गासिबो थासारिफोरखौ बा गासिबो नुथायफोरखौ नायनो लुबैयो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय अब्ला नोंथांमोना जेब्लायबो नायनानै रंजाबाय थानो हागोन आरो खुसि खालामबाय थानो हागोन इन्जयानो मानसिनि लाइफआव देरसिन नालाय टेनसन थाबाय थाबाथ' जाया बिदिनो जोंबो बेरायनाय बायदिसिना हगारनाय जायो आरो मावनांगौ दांनांगौ बेरायनांगौ खुसि खालामनांगौ संसारालाय बेनोसै फैनानै थांबाथ' जेबो गैखालिया जेब्लायबो थाखाल' खामायबाय थानानै सोनांगौ लानांगौ बेबो नङा आरो समावहाय बेरायहोलांनांगौबो खुसिबो खालामनांगौ गावनि फेमिलिजोंहाय मोजां मोजां जायगायावहाय टाइम स्पेन्ड खालामहैनांगौ बिदिब्ला नोंथाङा एसे हासारखौ माबायदि बानायो न'आव बानायोना बहा बानायो एसे रायजो राजानि सिगाङाव बुंनानै होदो जाहाथे नोंथांनिफ्राय हासारा जोबोद सेल जायो बा लाबोयो हासारखौथ' बहुद गोनांथि जागासिनो दा सिजोनथार दा बुस्थुआ जाहैबाय जोंनि जिखिनि बानायनाय बियो टटेलि अर्गेनिक आरो बेवहाय जेबो केमिकेल मिक्स गैया ओमफ्राय जोंनियावहाय केमिकेल इउज खालामबाय थानानै गोबां जोंनि जोरनाय बेबो खमायलांबाय ओमफ्राय मेक्सिमाम सुगार जोंनियाव बांसिन जायो DAP इउरिया बेफोरखौ बाहायोब्ला जेन' जोंनि काउन्सिलावहाय माबा मोनसे सोलायनाया फैनो हागोन नामा नैबेखौ थांखि लानानैबो बेखौ बानायनाय जादों ओमफ्राय एक्सुवेलि बेखौ सोलोंनाया जापानावहाय सोलोंनाय जादों बियो मेड इन जापान जापानावहाय जोंनि नैबे जायगानिफ्राय सोलोंहैनाय जादों आरो बियो आंनि बिमायानो जायखौ जोङो अमर सिं बसुमतारी होननानै जों बयबो मिथियो आरो ओमफ्राय सोलोंहैनानैहाय बियो 6 मान्थ हजोंहाय ट्रेनिं लादों ओमफ्राय ट्रेनिं लानानै प्रेक्टिकेल खालामनानै नायबाय ओमफ्राय नायनानै साक्सेस जाबाय जोंनि इण्डियानि हाजोंबो बहुद बियो मिलायो आरो ओमफ्राय गोबां मानसिफोरनोबो हरनाय जाबाय हरनानैहाय दासिमाव साक्सेस आरो गासिबो साक्सेस ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय मा बानायनाय जे प्रडाक्ट बानायनाय बेखौ जोङो न'आवनो बानायनाय जादों ओमफ्राय उनावहाय हयथ'बा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोराव जिल्लाफोराव बानायनो हागौ बियो वारलांबाय थागोन आरो जास्ट जोङो दा नेटवर्कखौ नागिरगासिनो दङ आरो जे जोंनियावहाय अर्गेनिक बाहायग्रा बेसेबां दङ जोङो बेखौ जोङो नायगासिनो दङ ओमफ्राय दा मेक्सिमाम जोङो नुनायाव क'क्राझारखौ अर्गेनिकआव थाबैनो कनभार्ट जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो जोङो अर्गेनिकआवथ' जोङो कनभार्ट जानांखागोन खारन जोंनियावहाय बेमारा बारा जाबाय केन्सार डायबेटिस ओमफ्राय मेक्सिमाम जोंनि जोरनाय
बै आबै आबौनि समाव 100+ जोंनियाव जोरोमोन ओमफ्राय जापानावहाय जुदि जों अर्गेनिक बुस्थु बाहायबाय थानायनि थाखाय बिसोरनि जोरनाया 130निफ्राय हिनजावफोरा 50सिम जोरनो हायो आरो दा बुहुमावनो बिसोरो रेकर्ड हासारखौ माजों बानाय जायो जादों बे हासारखौ एक्चुअली बेखौ माइरंनिफ्राय दिरुननाय जायो माइरंजों लोगोसे ओरैनो 8टा 9टासो बुस्थुफोर दङ माइरंनिफ्रायसो माइरंनिफ्रायसो बेखौ दिरुननाय जादों ओमफ्राय मानसिफ्रा आसरित मोनगोन आरो आंथ' खोनायाखै माने अरिजिनेल मेटेरियला माइरंनिफ्रायसो आरो ओमफ्राय नोंसोर बेखौ जानायनोबो हागोन बेखौ एसे गोदै मोनगोन आरो दा नोंथाङा बे नोंनि न'आवनो नों माइरंजों बानायो नामा बे हासारखौ ना मा माइरंजों बिमायनि मोनसे बानायग्रा जायगा दङ बेयाव बानायो ओमफ्राय जेसेबांनाखि मार्केटनि मेनटेनेन्स बेखौ आंनो बिमाया होजोबदों आरो नोंनो बेखौ सालायदो होननानै माने बियो ओरै बुस्थु प्रडाक्ट खालामनायाव बेस्थ' थानायनि थाखाय मार्केटखौ आंनो हगारना होदों आरो ओमफ्राय दा मेनटेनेन्सखौ आंनो खालामो ओमफ्राय मा माइरंजों बानायनाय जायो माइरङा जेखि जाया माइरङानो जायो ओमफ्राय बुरजा नांथारगौ नामा माइरंखौ माखासे हिउमासफोर लायनाय जायो बेखौ हाग्रानिफ्राय दिरुननाय जायो जोंनि हायाव जे जिउसाफोर थायो बै जे रासायनिक बाहायोबा जोंनि हाया अट'मेटिकलि डेड जालाङो थैलाङो डेड फार्टिलाइजार होननानै बुंनाय जायो गोथै हासार बेखौ बाहायबाय थायोबा जोंनि हाया हाखर गिदिरबो जालांनो हागौ खिन्थु नैबेखौ बाहायबाय थायोबा हाया गुरै जालांगोन ओमफ्राय बहुद सोलायनाय फैगोन आरो ओमफ्राय बै हानि हिउमासफ्राबो फैफिनजोबगोन बिफांफ्राव माबायदि रोखोमै होनांगौ बेबायदि हासार बिफाङावहाय जेन'बा बे कफिफोर गायनायावहाय जेरै जोङो गोबोर हासारफोरखौ एसे होआ बेबायदि होबाबो जागोन ओमफ्राय लाफाफोर फोनायाव लाइ लाफा फोनायाव ओरैनो सारलाबायना होबाबो जागोन आरो जेनेबा गय बिफांफोर गायनो गय बिफांफ्राव होयोबा ओरैनो नोङो डिजाइन बानायनानै होयोबा होनो हागोन जेन'बा साइडजों एसे हाखर बायसान्स अखाफोर बा दैफोर गोग्लैनानै बियो गोजानाव थाङि बायदि आरो बेनो लासैनो पिकआप जालांगोन आरो ओरैनो पिकआप लानायाव बिफांनि पिकआप लानायाव रासायनिकनिफ्राय एसे सानसे साननै मेक्सिमाम सानबाखौनो हमनानै ला बियो एसे स्ल' जागोन आरो ओमफ्राय रासायनिकआ जाहैबाय फुरा केमिकेल होनाय ना बेयाव माने फुरा हानि हिउमासखौहाय बोखांनानै माने बै बुस्थुखौ डेड खालामजोबनायावहाय बियो माने इमिडियेट बियो जाखांबोयो होयोबा एम्फौ सुबुंफोर गासिबो फैगोन ना खागोन बे हासारखौ माने हा खिनियावहाय बियो एम्फौआ फैनो हानाय नङा खिन्थु गोजौआवहाय जुदि जादोंब्ला बिनि थाखाय आलादा मेडिसिन दिहुननाय जादों ओमफ्राय बेबायदिनो बै मोनसे मोख्रेब जायोना बिफांफोरा बेबायदि जायोबा बिनि थाखायबो एक्सट्रा मेडिसिन बानायनाय जादों एसे उनावहाय आदैनियावनो आं बेखौ हरजोबगोन माने बे बुस्थुखौ दासिमाव सिलपेक होथ'नो हाजोबनाय जायाखै बानायगासिनो दङ सिलपेक जायोबानो अट'मेटिकलि बियो मार्केटाव फैगोन आरोखि नैबेनो हासारा नोंथांमोनहा नायदिनै गारिजों लाबोदों बिथांनि आखाइजोंनो बानायनाय बियो अर्गेनिक हासार गारिजों लानानै फैबाय रायजोआरि आरो हादरारि थाखोआव बस्थायाव बेसेबांसो लागोन ओमफ्राय दा सेबसे थायो बस्थायाव बेसेबां थायो केजि मोनसे 20 किल' ओमफ्राय बेहाय दामा बेसेबां जागोन बेहाय दामाथ' नोंथाङा बेसेबां लागोन नोंथाङा बेसेबां हरदों बिथांनो बेखौथ' एक्जेक्टलि बेखौ एक्सप्लर खालामनो हानाय नङा दा बिथाङासो माबोरै बेसेबांनि फानगोन नोंथाङा दा बेखौ मार्केट एदे माने गावनिफ्राय लाबोनायसिम जों गिदिर सफैदों बेनि केरिंखौ लानानै हिसाब खालामनाय जायो आरोखि हिसाब खालामनायनि उनावसो जेनेबा थाइबा थाइनै लाखानांगौ जायो होनबा दा बे हिसाबै राननाय होनाय जायो जेरै जों दा हलसेल रेटै हरनो नागिरदों आं दा हलसेल रेटैबो हरगोन खुस्राबो हरगोन रिटेलबो हरगोन आरोखि दा बै रायजो खावनाय थाबाय केजि हिसाब हरगोन ना खुलाबो जाय जेरै बिदि हरगोन आरोखि फवासेनि नङा जों सेरसेखौ बानना दोनखागोन रबारा नै रबार ओमफ्राय ओरैनो बेयो जाहैबाय रबार आं दा खालामखांबाय बिथांजों रायलायनानै मोजां मोनबाय ओमफ्राय दा आं हासारखौबो लांगोन
हासारखौ आंनोबो बहुद गोनां जादों हासारखौ आङो बायथ'वाखै हासारखौ आं लांगोन आरो आं नोंथांमोनहाबो लांफै एकदम अर्गेनिक माइरंजों बानायनायनो ओमफ्राय दा बेखौ आंबो इउज खालामसै आरो नोंथांमोनहाबो लांफैदो